हम लोगों का बुमा बुरुई से मिलता है। आई रियली लव यू। आप लोग ने क्या नहीं किया हमारे लिए। बायाब सांग जों जतन साइमन चिनी बुबा गरा जोंनो बेलाइके हामजा कुगो तै चिनी दफानि बरंनो बेलाइके हामजा कुगो बुबा गरा जोंनो हामजाकमा हाइके न बुबा गरा बो बिनि बाबानो बेलाइके हामजा कुगो हाइके बायाब सांग जों जतन साइमन चिनी बुबा गरा किरित बिक्रम किशोर मानिकिय देबब्रमा 2006 नि 28 तारिख नभेम्बर नि 72 बोसोरनि उमर बोखानि बेमार अंगै जोंनो संसारनो याकारै गोलां थांका तै बायाब सं तिनि बुबागरा बिनि बाबा बाय फुटुबो जाकनि मांपिलिनो नगै तिनि बेलाइखे खाखाम जाका तै बायाब सं तिनि बुबागरा बिनि फेसबुकनि पोस्टनि बिसिं तै साका 26 बोसोर सकांनि फुटु तिनि मानै बेलाइखे बाबानो खातांखा नि बुबागरा साका।